लोगोफोर आरो कम्पिटिटिभ एग्जामनि गासैबो अनसुला अनसुलि केन्डिडेट्स नोंथांमोन दिनै नोंथांमोननो आं लाबोदों बिराद मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव भिडिअ बे जाबाय इच आरो एभ्रिनि बाहायनाय बे इच आरो एभ्रिनि बाहायनायखौ गोबां फरायसाफ्रा आरो केन्डिडेटफ्रा एग्जामाव गोरोन्थि खालामो बेनि बाहायनायखौ मोजाङै मिथिया दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि माराथन धामाका कनसेप्ट होगोन नोंथाङा मालाबाबो आरो जिउआव बागरनाय नङा आरो सोरबा बिराद आंगोखौ बागरलांनो हागौ नाथाय आंनि भिडिअखौ नायनायनि उनाव दिनैनिफ्राय इच आरो एभ्रिनि बाहायनायखौ खिन्थु नोंथाङा माब्लाबाबो बावगारनाय नङा ओरैबायदि कनसेप्ट होगोन आं नोंथांमोननो दिनै स' नोंथाङा गिबियावनो टेस्ट नायनाय नोंथाङा बेसेबां कनसेप्ट क्लियार बेनि सायाव नैबे मोनसे सोंथि मोनसे बाथ्रा होनायानो दंखायो माय पेरेन्ट्स आर एराइभिं टुमरो एन्ड एभ्रि ना इच अफ देम विल बी अन डिफरेन्ट प्लेन बेयाव इच जागोन एभ्रि जानाय नङा मानो बेनि जाहोनखौ बुंगासिनो एसे इयुनाव नैबे मोनसेखौ बुंनाय मा मोनसे जागोन हि हेज अ रिं अन एभ्रि ना इच फिंगार हायोबा बेखौ खोन्थानाय सानना नायनाय एसे ओरैबाबो इयुनाव आं एसे बुंखागोन थेवब्लाबो नोंथाङा आन्दाज खालामना नायनाय आंनि दायो बुंनायजों गोरोबगोन ना बोरोबा नोंथांनि बायदिब्ला बेयाव एभ्रि जागोन ना इच जागोन साननानै लानाय आं दा एसे उनाव खोन्थागोन नोंथाङाबो साननानै ला ओमफ्राय आंनि खोन्थानायजों गोरोबगोन ना गोरोबा नायब्लानो जाबाय ओमफ्राय नैबे 3 नाम्बारा करण इज इउजिं डिफरेन्ट पेन्सिल्स एभ्रि ना इच टाइम दंखायो बेयाव इच टाइम एभ्रि नङा दाना बेनि जाहोनफोरखौ जोङो एकदम क्लियारलि क्रिस्टेल क्लियार कनसेप्ट होनो नोंथांमोननो आङो स' गिबियावनो नायनानै लादो इचखौ मोननै एबा मोननैनिख्रुइ बांसिन ओंथि फोरमायनो थाखाय इचखौ बाहायनाय जायो आरो एभ्रिखौ मोनथाम एबा मोनथामनिख्रुइ बांसिन मुवा जिराद बेसाद बा जायखिजाया जिनिस मानसियानो जा जायखिजाया मोनथाम एबा मोनथामनिख्रुइ बांसिन अनजिमानि माबा मोनसे जिनिस बा जिब जुनारबाबो जागोन बिदि फोरमायनो थाखाय एभ्रिखौ बाहायनाय जायो दाना नोंथांमोना बुजि मोनाखै जानांगौ मा बुंनो नागिरदों आङो नैबे एग्जाम्पलखौ नायोब्ला बिराद क्लियार जागोन अब्ला नायदोनि फै शी हेड पेइन्ट अन इच ना एभ्रि लेग बेयाव इच लेग जागोन मानो बेनि बर'आ मा शी हेड पेइन्ट अन इच और एभ्रि लेग बेयो बिनि आथिङाव माने कालार फोनदों आरोखि आथिङा बेसेबां थायो मानसिना थोंनै आथिं थायो नङा होमबा स' बेनिखायनो बेयाव थोंनै आथिङाव कालार फोननाय बा पेइन्ट खालामनाय बुजायदों बेनिखायनो नैया मोननै एबा मोननैनिख्रुइ बांसिन फोरमायनाय जिखिजाया अनजिमाब्ला बेयाव इच जायो नै आथिं थोंनै नालाय ओंखायनो इच जादों दाना नायनोसै माय पेरेन्ट्स आर एराइभिं टुमरो आंनि आइ आफाया गाबोन सफैगोन ओमफ्राय एन्ड एभ्रि ना इच जागोन एभ्रि इच अफ देम विल बी अन डिफरेन्ट प्लेन बेयाव एभ्रिखौ दानदों इच जागोनदों मानो होनबा पेरेन्ट्सआ सोरखौ बुजायो बिमा आरो बिफा सानै दं नङा होमबा स' सानै एबा बेनिख्रुइ बांसिनखौ फोरमायनो थाखाय इच बाहायनाय जायो बेनिखायनो आंनि पेरेन्ट्स आंनि बिमा आरो बिफा सानैबो गुबुन गुबुन प्लेनाव उरां जाहाजाव बिरग्रा दिङायाव फैगोन इच जागोन मानो होनबा सानैखौ फोरमायदों इच अफ देम विल बी अन डिफरेन्ट प्लेन बिसोर सानैबो गुबुन गुबुन प्लेनाव फैगोन नायखौ नायदो हि हेज अ रिं अन एभ्रि ना इच फिंगार दे दानिया मा जागोन बेयाव हि हेज ए रिं अन इच और एभ्रि फिंगार बेयाव इचबो जागोन एभ्रिबो जागोन मानो फिंगारा बेसेबां थायो मानसिनियाव 3खौ लाफानानै गासै मोनबा 5 फिंगार्स आरो 3खौ लाफायाब्ला आसि गिदिरखौ लाफायाब्ला 4 फिंगार ओंखायनो मोननैनिबो बारा मोनथामनिबो बारा मानसिनि फिंगार्सआ 3खौ लाफायाब्ला 4 फिंगार्स होमबानिया इचखौ मोननै एबा मोननैनि बांसिन फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो आरो एभ्रिखौ मोनथाम एबा मोनथामनि बांसिननिख्रुइ बाहायनाय जायो होमबा नैबे जोंनि फिंगार्सफोरा मोननैनिबो बारा मोनथामनिबो बारा माने 4 3खौ लाफायाब्ला
ओंखायनो इयो मोननैबो जागोन नाम्बार 1 बाहायनाय दा नैबे इन्टारेस्टिं एकदम क्लियार बुजायगोन दिनैनिफ्राय मालाबाबो बावगारनाय नङा आं बुंखाबाय नोंनि सोरबा आंगोखौ लाभार्सफोरखौ बावगारनो हागौ नाथाय इच आरो एभ्रिनि बाहायनायखौ नोंथाङा मालाबाबो बावगारनाय नङा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला आरो नै दाना इचखौ प्रनाउन आरो एडजेक्टिभ महरै बाहायनाय जायो माने किन्तु एभ्रिखौबो एडजेक्टिभ महरै बाहायनाय जायो इचखौबो एभ्रिखौबो एडजेक्टिभ महरै बाहायनाय जायो किन्तु इचखौ प्रनाउन महरैबो बाहायनाय जायो किन्तु एभ्रिखौ प्रनाउन महरै बाहायनो हाखाथारा एकदम इम्पर्टेन्ट पइन्ट दानिया जुदि इचखौ प्रनाउन महरै बाहायनो हायोबा बिखौ सेन्टेन्सनि साबजेक्ट महरैबो बाहायनो हागोन मानो होनबा प्रनाउनफ्रा साबजेक्ट महरै बाहायजायो सेन्टेन्सआव जेरैबायदि हि इज एन एक्टर हिया मोनसे प्रनाउन आरो हिया बे सेन्टेन्सनि साबजेक्टबोखा बेनिखायनो इचखौ सेन्टेन्सनि साबजेक्ट महरै बाहायनो हायो आरो एडजेक्टिभ महरैबो बाहायनो हायो एडजेक्टिभ माने मा एडजेक्टिभ माने जाबाय नाउन प्रनाउनखौ क्वालिफाइ खालामग्रा जायखिजाया सोदोबफोरानो एडजेक्टिभ तारमाने इचखौ नाउन एबा प्रनाउननि क्वालिफाइ खालामग्रा सोदोब महरैबो बाहायनो हायो अब्ला एडजेक्टिभखौबो एभ्रिखौबो बेबायदि एडजेक्टिभ महरै बाहायनो हायो एडजेक्टिभ माने नाउन एबा प्रनाउनखौ क्वालिफाइ खालामनो थाखायबो बाहायनो हागोन एभ्रिखौबो इचखौबो नाथाय इचखौ प्रनाउन महरै बाहायनो हायो किन्तु प्रनाउन महरै बाहायनो हायो एबा साबजेक्ट महरै बाहायनो हायो किन्तु एभ्रिखौ नोङो प्रनाउन महरै एबा सेन्टेन्सनि साबजेक्ट महरै बाहायनो हाखाथारा दाना नायदो एग्जाम्पलखौ नुयोब्लानो एकदम क्लियार साफ बुजि मोनगोन नायदो नैखौ नायदो फार्स्ट एग्जाम्पल इच अफ आस हेज ए बाइसाइकेल इच अफ आस इचआ साबजेक्ट महरै बाहायजादों बेयाव माने प्रनाउन बियो इच अफ आस साबजेक्ट महरै बाहायजादों बेयाव बेनिखायनो बियो कारेक्ट इच अफ आस किन्तु बेयाव एभ्रि होनायबा जानाय नङामोन मानो होनबा एभ्रिखौ प्रनाउन महरै बाहायनो हाया नै एभ्रि होबायना नैया एभ्रि अफ आस हेज ए बाइसाइकेल कारेक्ट नङा मानो एभ्रिखौ प्रनाउन महरै बाहायनो हाया नाथाय बेयो प्रनाउननि जायगायाव एभ्रिखौ होना दोनदों थारमाने बेयो गोरोन्थि होमबा बेयो मा जानांगौमोन इच जानांगौमोन बेयाव अफ थायोबा इचआनो जाखायो ओंखायनो इच अफ आस हेज अ बाइसाइकेल कारेक्ट एभ्रि अफ आस हेज ए बाइसाइकेल इनकारेक्ट मानो एभ्रिखौ बे सेन्टेन्सआव साबजेक्ट महरै प्रनाउन महरै बाहायदों जाय जिनिसखौ साबजेक्ट एबा प्रनाउन महरै बाहायनो हाया बेखौनो बे सेन्टेन्सआव साबजेक्ट एबा प्रनाउन महरै बाहायदों बेनिखायनो गोरोन्थि थांनोसै थार्ड नाम्बार सेन्टेन्स किन्तु नोङो बेखौ नैबे सेन्टेन्सखौ कारेक्ट खालामनो हायो बे एभ्रिनि उनाव नैबे वान सोदोबखौ दाजाब देरफानानै नों जुदि एभ्रि वान अफ आस हेज ए बाइसाइकेल होयो अब्ला बियो कारेक्ट जागोन किन्तु एभ्रिखौल' होयोब्ला बियो गोरोन्थि जागोन गोसोआव लाखि एभ्रि बे लांदां जायगानिखौ मालाबा लांदां जायगा होगोन ओमफ्राय बेयाव वान थागोन अब्ला मिथिखा बेयाव एभ्रियानो जखागोन एभ्रि वान अफ आस हेज ए बाइसाइकेल बेयो कारेक्ट किन्तु बे वानखौ खोमोरनानै होयोब्ला एभ्रिल' होयोब्ला बियो इनकारेक्ट जागोन एभ्रि अफ आस हेज ए बाइसाइकेल बियो गोरोन्थि जागोन ओके नेक्स्ट सेन्टेन्स नैबेखौ नायलायनोसै इच अफ द चिल्ड्रेन साबजेक्ट महरै बाहायदों नैया प्रनाउन महरै बाहायदों इचखौ साबजेक्ट महरै बाहायनो हायो बियो प्रनाउन महरै खामानि मावदों बेनिखायनो बियो कारेक्ट नाथाय नेक्स्ट सेन्टेन्सखौ नाय एभ्रि अफ द चिल्ड्रेन गथ'फोरनि साफ्रोमबो माने जायानो बियो गोरोन्थि बिखौ प्रनाउन महरै बाहायनो हाया एभ्रिखौ नाथाय बे सेन्टेन्सआव प्रनाउन महरै बाहायदों बेनिखायनो बियो गोरोन्थि नैया गोरोन्थि होबाय नेक्स्ट सेन्टेन्सखौ नाय किन्तु बे गोरोन्थि सेन्टेन्सखौ जों कारेक्ट खालामनो हायो माबायदि बे एभ्रिनि उनाव उनथाराव जुदि बे वान सोदोबखौ दाजाबदेरनानै होयो अब्ला कारेक्ट जायो एभ्रि होआब्लासिनो एभ्रि वान अफ द चिल्ड्रेन रिसिभ द स्पेसियल गिफ्ट बियो कारेक्ट भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि बे हिनानि बाहायनायखौ नोंथाङा मोजां गोसोआव लाखिब्ला आंनि भिडिअखौ खनले नाय स्क्रिनशट खालाम बहियाव लिरख'नानै लाखि बुजिनो नाजा एग्जाम्पलखौ आरो गोजौआव लिरनायखौ आं गेरान्टि होदों नोंथाङा दिनैनिफ्राय इच आरो एभ्रिनि डिफारेन्सखौ आरो एग्जामाव फैयोब्ला बेबायदि डिफारेन्सनि सायाव बाहायनाय बा फिल इन द ब्लेंक आरो स्पटिं एरर सेन्टेन्स इमप्रुभमेन्ट इच आरो एभ्रिनि फैयोब्ला नोंथांनिफ्राय मालाबाबो बे 1-2 मार्क्सआ खारग'नाय नंलिया आरोखि कम्पिटिटिभ आनजादनिफ्राय नेक्स्ट दाना नायदो नै आरो माखासे एग्जाम्पल लादों आङो नैखौ नाय 1 नाम्बार एग्जाम्पलखौ बुहुत एग्जाम्पल लागोन आङो जाहाथे नोंथाङा क्लियार जायो आरो दिनैनिफ्राय माब्लाबाबो इच आरो एभ्रिनि बाहायनायखौ बावगारा बेनि थाखाय नैखौ नाय फर्स्ट सेन्टेन्स वी हेभ 3 विन्डोज जोंनियाव 3 विन्डोज दं खिरखि दङ
मोनथाम खिरखि दङ एभ्रि हेज ए ग्रेट भिउ बेयाव एभ्रिखौ साबजेक्ट महरै बाहायदों प्रनाउन महरै बाहायदों जाय जिनिसखौ जों प्रनाउन एबा साबजेक्ट महरै बाहायनो हाया बेनिखायनो बियो गोरोन्थि जेरैबायदिनिया दा हाउस हेज ए ग्रेट भिउ बे साबजेक्ट एबा प्रनाउननि जायगायावनो एभ्रि बाहायना दोनदों बे साबजेक्ट एबा प्रनाउनासो जयो आरो प्रनाउन एबा साबजेक्ट जयोब्लासो बे सेन्टेन्सआ कारेक्ट जायो किन्तु एभ्रिखौ बाहायना दोनदों जाय जिनिसखौ नाउन प्रनाउन एबा साबजेक्ट महरै बाहायनो हाया नाउनथ' हायानो जेनेबा प्रनाउन आरो साबजेक्ट महरै बाहायनो हाया एभ्रिखौ बाहायना दोनदों बेनिखायनो बे सेन्टेन्सआ गोरोन्थि नेक्स्ट सेन्टेन्स दा डग्स आर इउनिक सैमाफोरा दस्रा रोखोमनि एभ्रि हेज बेयावबो एभ्रिखौ साबजेक्ट महरै बाहायदों जाय एभ्रिखौ प्रनाउन आरो साबजेक्ट महरै बाहायनो हाया बेनिखायनो बियो गोरोन्थि एभ्रि वान किन्तु एभ्रिनि लोगोआव वान होयोबा किन्तु बियो कारेक्ट जागोन नैया बियो कारेक्ट जागोन बेयाव आङो जेबो लिराखै नोंथांखौ टेस्ट नायहोनो थाखाय थेवबो आं बुंनानै होनाय जाबाय बेयाव एभ्रिल' होनायमोनबा बे सेन्टेन्सआ इनकारेक्ट जागौमोन दा एभ्रिजों लोगोसे वानखौ होफाबाय बेनिखायनो बियो कारेक्ट जाबाय नेक्स्ट सेन्टेन्सखौ नायलायनोसै आइ हेभ सीन दिस 3 फिल्म्स आं बे मोनथाम सिनेमाखौ नायबाय दाना एभ्रि वाज भेरि इन्टारेस्टिं दाना बेयाव एभ्रिखौ साबजेक्ट महरै बाहायदों बेयाव प्रनाउन महरै बाहायदों जाय एभ्रिखौ सेन्टेन्सआव प्रनाउन एबा साबजेक्ट महरै बाहायनो हाया बेनिखायनो बियो गोरोन्थि नेक्स्ट सेन्टेन्सखौ नायलायनोसै आइ हेभ सीन दिस 3 फिल्म्स आं बे मोनथाम सिनेमाखौ नायबाय दाना एभ्रिनि उनाव वान सोदोबखौ होबाय बेनिखायनो एभ्रि वान वाज भेरि इन्टारेस्टिं बेयो कारेक्ट जाबाय एभ्रिनि उनाव वान होनायखाय नाथाय एभ्रि आन्था होनायमोनबा इनकारेक्ट जागौमोन गोजौनि सेन्टेन्सआ इनकारेक्ट मानो होनबा बेयाव वान गैया एभ्रिखौ प्रनाउन महरै बाहायदों साबजेक्ट महरै बाहायदों जाय एभ्रिखौ प्रनाउन आरो साबजेक्ट महरै बाहायनो हाया नेक्स्ट सेन्टेन्स राहुल हेज 2 सन्स एन्ड एभ्रि वान अफ देम इज ब्रिलियन्ट इन स्टाडिज गोरोन्थि मानो गोरोन्थि बियो नैबे सेन्टेन्सआ मानो गोरोन्थि मानो होनबा राहुल हेज 2 सन्स राहुलनो सानै फिसाज्लाफोर दङ राहुलनो सानै फिसाज्ला दङ सानैबो बिराद ब्रिलियन्ट होनना बुंदों सानै बाहायनो थाखाय मा इचखौसो बाहायनाय जायो नैया सानै एबा सानैनिख्रुइ बांसिन बाहायनो थाखाय इचखौसो बाहायो किन्तु बेयाव मा बाहायदों नैया सानै फिसाज्ला दं राहुला बेयावनो एभ्रि बाहायदों किन्तु इचसो जानांगौमोन इयाव इच वान अफ देम जानांगौमोन इच वान अफ देम इज ब्रिलियन्ट इन स्टाडिज जानांगौमोन किन्तु बेयाव सानैल' गथ'खौनो एभ्रि बाहायदों सानैल'बाथाय इचसो बाहायनांगौमोन बेनिखायनो बेयो गोरोन्थि गोजौआव लिरबोखादों सानै एबा बेनिख्रुइ बांसिनब्ला एभ्रि बाहायो सरि इच बाहायो आरो साथाम एबा बेनिख्रुइ बांसिनब्ला एभ्रि बाहायो सानैल'सो फिसाज्ला नैया ओंखायनो इच वानसो जागौमोन बेयाव दाना नैबे लास्ट बाहायनाय इच आरो एभ्रिनि इचनि एक्सुवेलि बर' ओंथिया मा मिथिबायना मोनफ्रोम एबा साफ्रोम साफा साफानि सायाव बांसिन गोसो होनाय जायो नाथाय एभ्रिया जाबाय कालेक्टिभ हानजानि सायाव गोसो होनाय जायो इच होनना बुंबा सासे सासे साफ्रोम मोनफ्रोम बेबायदि ओंथि फोरमायो आरो एभ्रि होनबाथाय गासैबो खेबसेयावनो एज ए हलखौ बुजायो जेरैबायदि नै एग्जाम्पल लायोब्ला क्लियार बुजि मोनगोन इच चाइल्ड इज पारफर्मिं ए डिफरेन्ट टास्क गुबुन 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 खामानि दङ बे गुबुन गुबुन खामानिखौ गथ'फोरा गासैबो बेलेग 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 खामानि मावदों थारमाने साफ्रोमबो गुबुन गुबुन खामानि मावदों बेनिखायनो इच जदों बेयाव इन्डिभिजुवेलखौ बांसिन साफा साफा मानसिनि सायाव बांसिन जर होनाय जादों नारसिनथाय होनाय जादों नैखौ नायनि एभ्रि चाइल्ड इज पारफर्मिं द सेम टास्क नायनाय मोनसेल' खामानि नाथाय गासैबो गथ'फ्रा बे मोनसे खामानिखौनो मावदों माने कालेक्टिभ बेनिखायनो बेयो एभ्रि जदों इचखौबो एभ्रिखौबो एडजेक्टिभ महरै बाहायनाय जायो नैयाव दा इचआ एडजेक्टिभ महरै बाहायजादों आरो नैबेयावबो एभ्रिया एडजेक्टिभ महरै बाहायजादों मानो नैबे प्रनाउन बे प्रनाउनखौ क्वालिफाइ खालामनो थाखाय इचखौ बाहायदों नैबेबो प्रनाउन बेखौ क्वालिफाइ खालामनो थाखाय इचखौ एभ्रिखौ बाहायदों माने दहाय गोजौआव लिरबोखादों जोङो मोननैखौबो एडजेक्टिभ महरै बाहायनाय जायो नाथाय इचखौ साफा साफा इन्डिभिजुवेलनि सायाव जर होनो थाखाय बाहायनाय जायो आरो एभ्रिखौ कालेक्टिभ माने हानजानि सायाव गोसो होनो जर होनो थाखाय बाहायनाय जायो जेरैबायदि इच चाइल्ड इज पारफर्मिं डिफरेन्ट टास्क गुबुन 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 खामानिखौ गुबुन गुबुन गथ'फोरा मावदों नैबे जाबाय मोनसेल' खामानि गासै गथ'फ्रा बे मोनसे खामानिखौनो मावदों कालेक्टिभ बेनिखायनो बेयाव मोनसेल' खामानि गथ'फोरा गोबां गथ'फोर दङ नाथाय मोनसे खामानिखौनो मावदों कालेक्टिभ एबा ग्रुपखौ फोरमायदों बेनिखायनो एभ्रि दाना नैखौनाय करन इज इउजिं डिफरेन्ट पेन्सिल्स एभ्रि टाइम बे गोरोन्थि मानो गुबुन गुबुन खोलोम बाहायदों गुबुन गुबुन समायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन खोलोम बाहायदों माने इन्डिभिजुवेलनि सायाव बांसिन गोसो होदों गुबुन गुबुन खोलोमनि सायाव गुबुन गुबुन समनि सायाव गुबुन गुबुन पेन्सिल गुबुन गुबुन माने मोनफ्रोम पेन्सिलखौ मोनफ्रोम टाइमाव बाहायदों बेनिखायनो बियो इन्डिभिजुवेलनि सायाव बांसिन प्रेसार होनाय जादों बेनिखायनो इच टाइम जानांगौमोन याव करन इज इउजिं डिफरेन्ट पेन्सिल्स एभ्रि टाइम इच जानांगौमोन साहिल इज इउजिं द सेम पेन्सिल नैबे जाबाय सेम पेन्सिल मोनसेल' पेन्सिल नैबे एभ्रि टाइम जानांगौमोन
गथाय गासै समावनो माने मोनसे पेन्सिलखौनो बाहायदों कालेक्टिभ जादों बेयाव गासै समावनो मोनसे पेन्सिलखौनो बाहायदों सेम पेन्सिलखौनो कालेक्टिभ जादों बेनिखायनो बेयाव कालेक्टिभ जायोब्ला एभ्रि जानांगौमोन नैबे नाय एभ्रि आर्टिस्ट सीज थिंग्स डिफरेंटली बेयो इनकारेक्ट मानो होनबा साफ्रोमबो आर्टिस्टआ गुबुन गुबुन नोजोरजों नायदोंमोन गुबुन गुबुन जिनिसफोरखौ गुबुन गुबुन नोजोरजों नायदोंमोन होमबा मा इन्डिभिजुअल डिफरेंसनि सायाव बांसिन गोसो होनाय जादों इच आर्टिस्ट जानांगौमोन मानो होनबा कालेक्टिभ बाथ्रा फोरमायाखै बेयाव मानो होनबा डिफरेंट बुस्थुफोरखौ डिफरेंट आर्टिस्टआ नायो इच आर्टिस्ट गुबुन गुबुन साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा सीज थिंग्स बुस्थुफोरखौ जिनिसफोरखौ नायो डिफरेंटली जुदा जुदा महरै ओंखायनो बेयो इन्डिभिजुअलनि सायाव बांसिन प्रेसार होनाय जादों बेनिखायनो बेयाव इच जानांगौमोन बेयाव एभ्रि जायाखै एभ्रिबो माबायदि मोनसे जिनिसखौ एभ्रिबाथ' बेयाव माबायदि जानो कालेक्टिभ जायाना बियो कालेक्टिभ खिन्थु नैथिंगालिनिया डिफरेंटली होनना बुंदों ना माने डिफरेंटली माने गुबुन माने साफ्रोमबो मोनफ्रोम दिखावनो मोनफ्रोम जिनिसखौ गुबुन गुबुन नायनाय जादों माने इन्डिभिजुअल डिफरेंसनि सायाव बांसिन गुरुत्व होनाय जादों बेनिखायनो बियो इच जानांगौमोन एभ्रि जाना दं बेनिखायनो बियो गोरोन्थि दा नैबे नोंथांनि होमवर्क एबा टेस्ट नोंथाङा बेखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हर नैबे मा जागोन बास लिभ्स इच ना एभ्रि 10 मिनिट्स जागोन बेयाव मोनफ्रोम 10 मिनिट्सनि उन बासआ एगारो स्टेशनखौ बा बास स्टपखौ टार्मिनेलखौ मा जागोन नैबे इच ना एभ्रि अफ देम वाज गिवन प्रेजेन्ट माने बान्था मा जागोन बेयाव एभ्रि ना इच अफ देम साबजेक्ट महरै माबा मोनसे फैगोन बेयाव माखौ जों साबजेक्ट महरै बाहायनाय बेयाव जागोन नै मोनसेखौ नाय 3 नाम्बारखौ शी किस्ड देम बियो बिसोरखौ खुदुमदोंमोन इच अन द फरहेड गासैखौबो खनसेयावनो खुदुमदोंबाथाय एभ्रि जागौमोन गासैखौबो माबायदि खेबसेयावनो खुदुमनो हानो खावलायाथ' गासैनिबो खावलाया मोनसेल' थायाना होमबा नों बेयावथ' नोङो इन्डिभिजुअल होथारनांगोन साफ्रोमखौबो खुदुमनोबा नोङो 10 जन सिख्लाफोर दोङोबा 10 जन सेंग्राफोर दोङोबा नों 10 बार खुदुमनो नांगोन ना ओंखायनो शी किस्ड देम एभ्रि अन द फरहेड माथाया साफालाथ' मोनसेल' थाया साफ्रोमनियाबो गुबुन गुबुन साफाल थागोन ओंखायनो इन्डिभिजुअलनि सायाव प्रेसार होनाय जादों अब्ला बेयाव मा जगोन दाना 4 नाम्बार स्क्रिनशट खालामनानै लानाय ओमफ्राय कमेन्ट बक्सआव लिरनानै हर थेवबो आं मोननैसो बुजायबोनि नैयाव मा जगोन नैया 1 दङ इच वान ना एभ्रि वान अफ द स्टुडेन्ट्स पास द टेस्ट मा जगोन इयाव मिथिखाबाय एकदम 1 थाबाथाय मा जयो गोजौआव बुजायखाबाय आङो 5 नाम्बारखौ नाय एभ्रि ना इच अफ द स्टुडेन्ट पास द टेस्ट जगोन मा जगोन बेयाव अफ दङ नै अफ थाबाथाय मा जयो आरो 1 थाबाथाय मा जयो गोजौनो बुंबोखानाय सी ओवर ए रिं अन फिंगार बियो आसियाव माने रिं गानदोंमोन मोनसे रिं गानदोंमोन इयो मा जागोन इच जागोन ना एभ्रि जागोन फिंगार्सआथ' बेसेबां थायो 4 फिंगार्स थायो मानसिनाव 3खौ लाफायोब्ला 4 फिंगार्स होमबा मा जगोन बेयाव 7 नाम्बार इच ना एभ्रि मेम्बार वाज सेन्ड ए मेसेज पार्सनेलि माने मा गुबुन गुबुन मानसिफोरनो गुबुन गुबुन मेसेज हरनाय जादोंमोन नैबे मा मेम्बार वाज डेस मेम्बार इच ना एभ्रि मेम्बार वाज सेन्ड ए मेसेज इन द ग्रुपआव मोनसे वाट्सएप ग्रुप दङ बे ग्रुपआव साफ्रोमनोबो मेसेज हरदोंमोन बेयाव एभ्रि जागोन ना इच जागोन 8 नाम्बाराव इच जागोन ना एभ्रि जागोन एकदम क्लियार बेखौ हायोबानो दिननिफ्राय नोंथाङा मालाबाबो इच आरो एभ्रिनि बाहायनायखौ कनफिउजन जानाय नंलिया 2 नाम्बारखौ नाय इउ मास्ट इभालुएट द ओपिनियन अफ इच आर्टिस्ट जागोन ना एभ्रि आर्टिस्ट जागोन गासैबो आर्टिस्टआ साफ्रोमबो आर्टिस्टआ माने मा खालामदो ओपिनियन होदों बे गासैनिबो ओपिनियनखौ साफा नोंथाङा इभालुएट नायबिजिरनांगोन अब्ला बेयाव इच जागोन ना एभ्रि जागोन एकदम क्लियारखा मिथिखानाय 10 नाम्बारखौ नाय इच आर्टिस्ट हेज एन ओपिनियन गासैबो आर्टिस्टआ साफ्रोमबो आर्टिस्टआ मोनसे ओपिनियन होदों मोनसे बानबुंथाय मोनसे बुंथि होदों अब्ला मा जागोन बेयाव मोनसे बुंथि होदों बयबो होमबा इच जागोन ना एभ्रि जागोन एकदम क्लियारखा 11 खौ नाय इट इज इम्पर्टेन्ट टु फिल आउट इच जागोन ना एभ्रि एप्लिकेशन पेज गोबां दङ दा होमबा मोनफ्रोमखौबो नायबिजिरनो नांगोन फिल आउट खालामनांगोन अब्ला मा जागोन इच जागोन ना एभ्रि जागोन एकदम क्लियारखा दाना बेखौ स्क्रिनशट खालामनानै ला माने होमवर्क खालाम आरो स्क्रिनशट खालामनायनि सिगाङावनो आंनि नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव लिरनानै हर नाम्बार वाइजआव मबे लांदां जायगायाव इच जागोन माबेयाव एभ्रि जागोन लिरनानै हर ओके आसा खालामो बुजिबाय जानांगौ बेबायदि इम्पर्टेन्ट क्लियार कनसेप्ट होनाय भिडिअ मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला